ना आं गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि रायजिक माने आफादगिरि दिलीप शइकिया आरो जोंहा मानाव गेदेर जयन्त मल्ल बरुवा बिथाङा दिनै बे बिटिसि एलेकाखौ नायदों, खामानि मावदों। आरो जोंनि माने सेन्ट्रेलनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि माने नाड्डा बिथां आरो जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि मानाव गेदेर बिथां, अमित शाह नखर मन्थ्रि बिथां आरो गासै जि दैदेनगिरिफोर बिथांमोन गासैखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। आङो मिजिं थिदों बिथांमोनहा जि मोनसे फोथायनाय आरो मिजिंजों तामुलपुर बियाबाव दिनैहाय बिजेपिनि बिजाथि दिनै फसंदों, एनडिएनि माने मा होनो बिजाथि हिसाबै बियो थारैनो गोबां पदाव देरहानो हागोन, आं बेखौ सानदों। दिनै आं साबायखर बावदों तामुलपुर समस्तिनि गासै बिजेपिनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ जे बिथांमोना आंखौ दिनै सासे बिजेपिनि बिजाथि हिसाबै आंखौ बरायनानै दिनै पार्टि अफिसाव लाबोबाय। दिनैनिफ्राय आङो पार्टिनि जानानै खामानि मावगोन। आं सानो बिजेपिनि बे गासै गोहोगोरा जि मावथिफोर बिथांमोन आरो बिपिएफनि गासै गोहोगोरा दैदेनगिरि आरो मावथिफ्रा जयैनो खामानि मावोब्ला आं सानो जे तामुलपुराव गोबां भटजों जोङो देरहासार जानो हागोन आरो आसामाव एनडिएनि सरकारखौ जोङो गोरलैयैनो दानो हागोन। आं सानो दिनैनि दिनाव रायजो राजाया जौगाखांनायखौ लुबैयो आरो जौगाखांनायखौ मावनांगौब्ला माने सरकारजों थानांगोन। दा बड'लेण्डआव बिपिएफ आरो बिजेपिनि सरकार दं आरो आसामाव एनडिएनि सरकार जागोना खाथां मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव। ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा बा इउपिपिएलआ दिनै एनडिएनि माने एगेन्स्टआव गसंदों। गतिके एनडिएनि एगेन्स्टआव गसंनाय बिजाथिनि फारसे आं सानो रायजो राजाया बारा मिजिं थानाय नङा। आगोलनि प्रमद बर' बिथांनि बाथ्राया बेलेगमोन, नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथाङा सरकारनि हान्जानि हेंथायै गसंनाय जादों आरो ओंखायनो रायजो राजाया जौगाखांनायखौसो लुबैयो। गतिके जौगाखांनायखौ लुबैयोब्ला जोङो सरकारजों थानानै सरकारनि बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों बायदिसिना स्किमफोर माखासे प्रजेक्टफोर बेखौ जों तामुलपुर जायगायाव मावनो हानांगोन। ओंखायनो आं सानो बे नोजोरजों तामुलपुरनि रायजो राजाया नायगोन।